दिनै नोंथांमोना नुदों बेयाव गोदानै मोनसे गिदिर बक्स टाइप कालभार्ट बेयो ब्रिजजोंनो समान गतिके बे जोंनि कालभार्टखौ जों बेखेवनाय जादों बे कालभार्टआ बहाय गोबांथार ओनसोल एबा गामिफोरखौ बेंनानै लाखिदों बहाय बरगपानिफ्राय लानानै पकिहागा दङ फुलकुमारि दङ जहालबिर थांदों आरो खाथियावनो बरगपा दङ बे मोनबा सयता गामिखौ बे कालभार्टआ दिनै संजोग खालामबाय आरो नोंथांमोना मिथिगौ गोबाव सम बिपिएफनि सासनकालाव 17 बोसोराव बे गिदिरथार मोनसे ओनसोलाव गंसेबो कालभार्ट जायाखैमोन जेखौ गुबुनफ्रा बुङो एबा बिपिएफ दोलोनि मानसिफ्रा बिथांमोना जाहिर खालामनानै लायो जों जोबोद उन्नतिनि खामानि मावदों नाथाय बिनि रायजो राजाफ्रासो मिथिगौ जे 17 बोसोराव मोनसे कालभार्टबो बिथांमोना मोननो हायाखैमोन दा बिनिखाय बिथांमोना जोबोद गोजोननाय फोरमायदों बिथांमोना हान्था मेलानि थाखाय जोबोद गाहाम जादों ओरै सिसि ब्लक जागासिनो दङ बेराफारसें दा बहाय गिदिर मोनसे खामानि जाबावगोन बेराफारनैजों बहाय ब्लेक टपिंनि खामानिया सोलिगासिनो दङ बेनिखायनो हान्था मेलानि बेलायाव बे ओनसोलनि मानसिफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों आरो स्पेसियेलि जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांमोना थेंक्स होदों मानोना गोबाव समनि जे जेंनाखौ कोनो मोनसे सरकार पार्टिया बेखौ सुफुंनो हायाखैमोन बेखौ दिनै बे 4 बोसोरनि गेजेराव दिनैहाय जे जायगायाव जेरैबायदि हान्था मेलानि थाखाय जोंनो गोनांथिफोर दंमोन लामा सामा ब्रिज कालभार्ट बेखौ दिनै लुफुंजोबनानै होनो हानायनि थाखाय बिथांमोना थेंक्स बावदों आरो लोगोसेयै जोंबो गौरब जोङो साननानै लादों मानोना जे प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिआरनि चिफ जाखांनायनि उनाव गोबां ओनसोलाव गोग्लैसोनाय थानाय ओनसोलफोरखौ बोरै जोङो जौगाखांनो लाबोनो हागोन एबा हान्थामेलानि सुजुग सुबिदा खालामनो हागोन बेफोरखौ नोजोर बोनानै बिथाङा गोबां खामानि मावदों खना खनला थानाय ओनसोलाव बहाय फरायसाफोरनि हान्थामेला खालामनाय खाथियाव फरायसालि दङ बेफोराव फैनोबो जोबोद उसुबिदा जादोंमोन दा बेनिखायनो बेखौ जाय कन्ट्राक्टर बिथाङा मोनदोंमोन बिथाङा थिग समावनो मावफुंनानै बेखौ दिनै बेखेवनाय हाबाफारिखौबो बिथाङा लानो हाबाय आरो जोङो इतिमध्य बेखौ बेखेवनानै होबाय आरो आङो रायजो राजाफोरनि थाखाय बे दालांखौ बा बे कालभार्टखौ आं बिथांमोननो दिनैनिफ्राय गथायनानै होनाय जाबाय जे बियो रायजो राजाफोरनि थाखायनो बे जाबाय आरो रायजो राजाफ्रा बेखौ मोजाङैनो बिथांमोनाबो जोथोन लागोन आरो निस्सय बे ओनसोलनि हान्था मेलानि थाखाय कोनो बिथांमोना उसुबिदा जानाय नंले आरो दिनैनि जे हाबाफारि बे गुबैयै बे हाबाफारियानोमोन बे पकिहागानिफ्राय लानानै फुलकुमारि फारनैथिंबो लामाया बिराद गाज्रि दङ बिनि माबा मोनसे बेबस्था जादों दा नैबे जों जे दालांखौ बेखेवबाय नोंथांमोना बे सिदा नुबाय बेजोंहाय सेन्ट ग्रेभेल गासिबो होखाजोबनाय जाबाय थेवब्लाबो बहाय आरोबाव सेंसन जाबावबाय आरो लोगोसे बिनि एसे आगसिजों थांनाय जे रड दङ बेवहायबो अलरेडि सार्भे जाजोब्बाय बेखौ जोङो फाक्का लामा बानायसिगोन दा बेनिखाय कोनो बे ओनसोलाव हान्था मेलानि थाखाय उसुबिदा जानाय नंलिया नैबे दैज्लां बारखांबानो गासिबो रड्सनि खामानिया बेखौ मावजेननाय जासिगोन